फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लाफिननाय जालायबाय जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन बारा गोलाव खालामनो सानाखै तो सुंद'हायनो आङो आपडेट्स लानानै फैनाय जालायबाय मोननैसो आगे पिछे जितु आपडेट्स लाबोबाय थादों तो बे आपडेट्सनि सायावनो फिन खेबसे आरो दिनै सावरायनो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय जायफ्रा इन्टारेस्ट थानाय नायलांनो हागोन बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा तो मोननैसोल' आं आपडेट्स लानानै फैनाय जादों जोङो बयबो मिथिनो मोनखादों ना बे साननैसोआवहाय जोबोद मोजां आपडेट्सफोरा जोंनियाव ओंखारबोगासिनोखा खारन जोंहा 26आवहाय इलेक्सन आरो फैनो थांगासिनो दङ इलेक्सननि सिगां गोबांथार बेबायदिनो रानसावखानांगोन नङाबा जानाय नङा ना तो सोर भट होनो नङाबा दा जियानो हक जोङो आसनियानो आसनि मोननो थांगासिनो दङ ना दा सेथि आपडेट्सआवहाय जोंहा थागोन नैबे जितुनिखि सरकारि न' तो सरकारि न'नि जोङो गोबांथार भिडिअस जोङो नायबाय जोङो दा जायफोरना आवगोलावनो माने एप्रुभ जानानै दंखायोमोन ना 3,70,000 बेबायदिनो तो बेनिफिसियारिफोरा दा मोननो हागोन बा अलरेडि मोनबाय होननानै बुङोब्लाबो भुल जानाय नङा आरोना आरो बिनि उनावहाय आरो गोदानै जोङो बेबायदिनो 30 लाख बेबायदि बेनिफिसियारिफोरा आरोबाव मोननो थांबावगोन तो मामाया फोसावनानै होलांखादों तो जिअ'टेक जानायनि उनावनो जोङो मोनबावगोन आरोना दा जोङो नेनानै थादिनि बयबो मोनजोबगोन आरो फोसावलांखाबाय मामायाहाय बयबो मोनगोन होननानै ना दा बिदिब्ला जोङो नैथि आपडेट्सआवहाय थांदिनि जोंहा नैथि आपडेट्सआ बेनोमोन जोङो गोलाव दिन सिगांनिफ्रायनो गोबांथार भिडिअस बानायबोबाय थाखादोंमोन बे टपिकआनो जाहैबाय जोंहा जितु एसएचसिनि टपिकआवहाय गोबांथार भिडिअस जोङो गोसारनाय आरो गोबां निउसफोर जोङो नुबोनो मोनखादोंमोन तो मामाया जेरैबायदि फोसावलांदोंमोन थिग बेबायदिनो ना आइजोफोराहाय 10,000 रांखौहाय मोननो हानाय बायदियानो जाबाय फाइनालि बेंकआवहाय साबमिट जाबाय चेकआ माने जमा जाबाय दा कालेक्सन जागोन बिखेखे माने ग्रामीण बेंकआवसो होनाय जादों बांसिनै सरकारि आसनिफ्रा माने ग्रामीण बेंकफोरावसोहाय गोग्लैखायो बांसिनैहाय जोंनि साइडनिया दा आलदा साइडनिखौ आं मिथिला एसबिआइ फोरावबो होदों ना मायाव बेलेगफोराव होदों नामा बेखौ मिथिला आरोना दा चेकआ एसे टाइम लायो जियानो हक फैसाया एकाउन्टआव हाबगोन आरो अलरेडि मोननाय बायदियानो जाखाबाय आरोना तो मोनबाय होननानै आरो साननानै लादो दा मामाया जेखौ बुङो बेखौनो मावलाङो आरो दाथ' मावखानांगोन इलेक्सनाबो सफैगासिनो दं 26आवहाय ना दा जियानो हक इलेक्सन खाथियाव लानानै फैबाय आरो ना बिदिब्ला जोङो थामथि आपडेट्सआवहाय थांदिनि जोंहा बे थामथि आपडेट्सआनो जाहैबाय अरुणोदय तो जोङो नेनानै दङ 3.O आनो जा जोङो गोदानानो जा गोजामानो जा ना तो जोङो मोननो थांगासिनो दङ जोंहा 12 तारिखआ नै सफैनोसै गेजेराव गाबोन सानसेल'सै बयबो नेनानै थादो आरो जायफोरनाव एकाउन्टआव थाइसे रां हाबदोंमोन बे थाइसे रां हाबनायफोराबो मोननायनि चान्स दं आरोना तो नेनानै थादो गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन अरुणोदयनिबो रां जोङो मोननो थांगासिनो दङ आरोना तो बिदिब्ला नेनानै थादो बयबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन गोजोन्थों बाय बाय